दावहार मोननांगौ ना मा होननांगौ बेखौ पालु खम मानसि बुदो जोंनियाव बाप साबेसे बुनाय गोसोआव दं ना गैया होद आं गैयामोन खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो मोनसे बरायबा आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं लोगोसे आंबो नोंथांनि अननाय सापर्ट इसोरनि अननायाव जोबोद मोजाङै दं आरोना आं नोंथांमोननो दिनै मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों बेनो जाहैबाय जे जोंनि नोलोबारि मेंमा हालामखौ लानानै मोनसे गोदोनि आरो दानि थासारिफोरखौ लानानै मोनसे सासे मानसिनाव मोनसे खोथा सोंनो नागिरदों आङो बेनो जाहैबाय मानसिया एसे जौ लोंदों आरोना थेवबो माने रियेल खोथाखौ बियो बुंगोन मानो होनबा बेयाव माने जौ लोङाबा मानसिया माने मोजां खोथाखौ बुंनो रोङा आरोना थेवबो माने जौ लोंनायखाय माने गासै रियेल खोथाखौ बेनिफ्राय मोनजोबगोन आरोना थ' आं दाख्लैनिफ्राय बे खोथाखौ बिनिफ्राय सोंनो साननानै माने दंमोन आरोना दिनै ओंखायनो माने मानसिखौ बिराद थाबथि लोगो मोननायखाय मानसिनाव सोंनोसै आरोना नोंथांमोना एसे नायदो ओमफ्राय जोंनि जिथुनिखि नोलोबारि ओनसोल ओमफ्राय गोदोनिफ्राय माबायदि जानाय थासारि सोमजिबोदोंमोन बेसे मा जायगायाव साबैसे माबायदि मानसिया माबायदिमोन ओमफ्राय जोंनि नोलोबारिया माबायदि एसे हाल सालमोन बेखौ एसे नैबे बिथांनिफ्राय एसे मिन्थिना लादो आरोना मानो होनबा जोंबो बारा माबा नङा नालाय बिसोर एकदम सिनियर मानसि नालाय बिसोर मिथिगौ ओंखायनो माने नोंथांमोनाबो नायदो ओमफ्राय नायनानै नोंथांमोना मिथिगोन आरोना नैबे जोंनि जिथुनिखि नोलोबारिनि हाल सालखौ गोदोनिफ्राय माबायदि जाबोनाय बेफोरखौ मिथिगोन आरोना बेबायदि इसोरनि समान सिनियर मानसि गोरों मानसि बहुद दं थेवबो बिसोरनाव आं माने मालाबा सोंगोन ओमफ्राय थेवबो बेलेग खोथाखौ सोंगोन आरो ओमफ्राय नैबेनिफ्राय माखासेखौ सोंगोन आरोना थ' नायलांदो बिदिबा चलो मानसियानो बेनो आरोना खिन्थु एसे जौ लोंदों थेवबो मानसिया जौ लोंबाबो सेतन दङ बिदिनो दङ आरोना थेवबो सोंनोसै आङो फंनैसो नङा होमबा दा नोलोबारिया नोङो बेसे गोबावनि उनाव फैनाय नोलोबारियाव ओमफ्राय नोंसोरनि मेन न'आ बहामोन ओमफ्राय नोलोबारियाव बोरै फैखो ओमफ्राय नोलोबारिनि हाल साला नों फैजेननायाव माबायदिमोन बेखौ एसे खोन्थानालाय फार्स्ट टाइमनिखौ दै दानिखौ नङा आं 1960 फैदों इयाव आं बे जोनोम फैबाय ओमफ्राय जों टाउन बानायनानै जिबाय टिम दंमोन दा थैजोब्बाय मानसिफ्रा सोरमोन मानसिफ्रा मदन सूत्रधर ठाकुर सिं गुवा दले जाने बाबा नामायस्वर दले होननाय सासे दंमोन जुमिदार उगुरिनि बिसि ओमफ्राय बेजोंनो ओमफ्राय हाथायखौ बानायबाय आरोना बानायदों माबा बिहुला साराबो सेंग्रामोन बे समाव सेंग्रामोन आरोना ओमफ्राय नोंलाय बेसे गिदिरमोन बे समाव आं 7 ना 6 आवसो दंमोन नोंसोर बेसे गिदिराव लाबोनाय नोंसोरखौ बेयाव उन्दै उन्दैमोनलै मेन न'आ बहा मोनसिना तामुलपुर मेन गुदि न'आ तामुलपुरावमोन आरोना बेनो ओमफ्राय दाथ' फैयै ओमफ्राय मोनसे समाव बिराद मैखोम एबसु आन्दलन जादोंमोन ना बे समाव नों बेसे गिदिरमोन बे 80 जादों नोंहा मा रल लादों बे समाव आं कटबाइराव जादोंमोन आं एबसुनि आरो बिरखि नङा माने मिथिग्रालै हालमाजि बिमला दंमोन ओमफ्राय माबा गोसोआव गैला नैबे जिथुनिखि नोलोबारि एरियायाव मोनसे समाव पुलिस केम्प दंलायोमोन दा नैयाव दंमोन अफिसाराव नैयाव दंमोन बै न' गोथां बेखौ सावनानै होखारलायनाय दं नों दंना गैया बेयाव आं गैयामोनलै आं गैयामोन बेसे गिदिरमोन नों बे समाव फैदोंमोन आरो लंखे उदलामोना खारजोबनांदों थ' बे काहिनिखौ नों इयाव गैया हिसाबै नोंखौ मिथियाखै आरोना बिसोरखौ आं माखासे सोंगोन ओमफ्राय बिनि उनाव इयाव दंमोनलै नैबे माबायाव आं मिथियाखै नोङो मस्त' दाखु समाव बिदिखौ सोंसै आं नङा होमबा बे नों मस्त' दाखु समाव बेलथि समाव जादोंमोन ना बेनि सिगां बे समाव जादों खोमा बे समाव जादों ओमफ्राय नोंहा मा रल लादोंमोन बेयाव मा सोरखौ मा बुदोंमोन ओमफ्राय सोरजों बेसे मा खामानि मावनो नोंहा बेलथि समाव मा रल गोलैयो जेनेबा नोंनिबोथ' एसे माबा दं जाहैबाय ना गाज्रि मानसिखौ जों फैदोंमोन आरो साबेसेसो बुनो मोननाय सिखाव दखान फैदोंलै फैदों ओमफ्राय लाइनाव फैजोबदोंना गासिबो थैजोब्बाय बिसोरो थैजोब्बाय आच्छा दा सासे दङ आरो बेबो गाज्रिमोन नालाय मानसिया गाज्रिसोमोन माथो बेलथियावलाय मस्त' माबायाव दावहारु रल लादोंमोन बेबो आइहा मानो मिथिया जाखोनलाय आइया बेबो बिरखियाव थांदोंमोन दा मा मावनो जादोंथाय दङ दंनाया दाबो लोगो मोनैया गोबाव जाबाय नङा होमबा बेखौबो दाख्लै आं हाथायाव लोगो मोनदोंमोन ओमफ्राय दिनै
फैयै नैबे थासारियाव फैबाय नोंथ' गोदो बिराद माबामोन नालाय ओमफ्राय दिनै मानो एसे दुरबल जालांखो नोङो मानसिया जानो माने बोरायबाय थैसिगोनसो नामा गसंदो दे जाबाय जाथ'वाखै बाबुनाव फैबाय बिसोर लोगो जानानै लाब गैला होननानै एसे थाबाय आरो आं थाबाय आरो न'आव मावथों एक नाम्बार आं दानि स्पिच बिदोंमोन बेयो मन्दिराव दादि बे धुनाबुरा ठाकुर सिं जलदा सासे दंमोनलै मदन सुत्र नायियाव ओमफ्राय जानाय बाबा ओमफ्राय माबा सुरेन थेख्ला बिसोरनि खिबि जोंबो खारदोंमोन आरो बे आखौ जोंसो सुदों जोंनि उनावसो बिउला गुमैजों दिजों फैबाय नोंसिनि उनावसो जोंनि उनावब्रा ओमफ्राय सेना लाबाय बिसोरो सेखावथारदों बिसोरनिबो ओमफ्राय सासे जुमिदार दंमोन उगुरिनि बोरैया थैबाय नामा बेयावसो बियाखौ 115 बिगा ना मा दं गासै बै स्कुलनि जोबथासिम एखे जानो न'सेसिम बिदिसो रावा दा बिदिनो माने राजनितिजों खोन्थागारबाय आरो कंग्रेस फै बिजेपि बाल आंथ' माने लर' जाबाय फैसाबो गैला आखायाव दमनायाव फैसाबो नांगौ नालाय ओरै ओरै जानानै बै माबाया बिबुगुला वादाजों बेनो सेखौ उरदोगासिनो माना जोंना कबिरजोंसो दंमोन नालाय गुमै जायो आरो जों ओरै घटना दादि घटनायाथ' बहुत घटना नोंनो बावजोब्बाय बाथौ नों खोन्थानो रोंला मोनसेबो ना हायो ओमफ्राय बै बाथौ मन्दिरा जोंनि आखाइ दंमोन बै बाक्सा बिफाया रायजोफोरनो होबाय बे बाथौ मन्दिर लुना होननानै थैबाय बेबो फानदों नामा थैबायलै फानाखै ओरै होदों ओरै रिजार्भसो खामोन नालाय बे समाव आरो फरेस्ट केम्प दंमोन होमबा जों 7-9 दंमोन बिदि आरो बेनिखायनो जों गिया दा मावगोन दायानो गैयाबा दाय गैयाथ' आरो नाथाय दं दायाथ' गैया नों दबथायग्रासोमोन नालाय बोरै बोरै दबथायनानै बहुद मानसि सोबादों आं बे समाव सोबादों सोबादों मोनसे समाव खिन्थु नोलोबारि होनबा सिगिग्रा नोंसोरसो मोनाखौ नोलोबारि होनबा नोंसोर जों बुंदोंमोन जों दाय मावना उतपातलै बिराद उतपात बै समावलै बिसोर हराव फैयोलै बिदि खालामग्रा स'आव नोंगौलै दादि नंगौ बेफोरखौ खोन्थानांगौरा दा उननि मानसिफ्रा मिथिनांगौ ना आंखौ सोर मुनिनिफ्राय उतपात जेनेबा एक्सपिरियेन्स थानांगौ आरो ना खिन्थु बिदि उतपात नङा आरो ना आयेनाव गैया उतपात नङाथ' आरो दावराव जायो आरो ना एसे लोंबा बेल'सो बेबायदि खालामदोंमोनलै बै समाव बिसोरो दा मोजां जाबाय दा आबो दानि बुजासिगौमोन फिसालाजों बाला बुजानोथ' दुस्थ'बा नोंबो एसे दुस्थ' नङालै आं रामर थादोंमोन फैसा गरसेबो गैया फ्राय बै माबायाव कपातरनियाव जानि बाजै दंलै बाजै आंनि 5 थाखा हरथ'लै जाबाय मा नांगौ नोंनो आं रामर थांनो रोंबाय मा 500 800 मा हरबाय बे लाथ'खौ सिनायगौ लाथ'खौलाय मा सिनाय जानो बिनि बिमाया हरबाय आं थांबाय सिजनाव उन्दुगासिनो दं आरो जौ लोंनानै नों मा जायो आंनि फिसालाखौ नों मा जागोन नों फंबाय जागोन नामा इसोर गारगान थांबाय आङो थाफ्लियाव फंसे जोनादों आरो थौ न' गोजानलायनि खामानिखौ मावबायबा लाजियाखौ बिसोरबो हा लाजिना बिसोर सेंग्रा मानसि आंथ' रेडि फैसा 800 थाखा दंखायो उनाव ओमफ्राय गावनि बिबि जायो आरो आङो जोना होबाय बे आथिङाव थौ न' बे समाव दिलिस्टार दंमोन नरे रोखोम फाव दं भिडिअ एसेनो भिडिअ ओरै होननानै दा जोंलाय मा बुंबावनो माने टिमानो बेलेग बेलेग जाबाय
आवगोलनि गोदोनि माइआव बै मन्दिर हारिबावसो आं गोदोनि मस्त' दावहारुमोन आरोना दावहारुमोन नांगौ ना मा होननांगौ बेखौ पालु खम मानसि बुदों जोंनियाव बाप साबेसेसो बुनाय गोसोआव दंना गैया होद 12-13 जन बुदोंलै मुथे बुख्ला बुख्लि फिथा थाइसे जालांलै औ मोनो फैसा ESनि फैसा बे फैसा ES मन्दिर खुलुमबाय हा मन्दिर खुलुमबाय आं खुलुमखाबाय थायो नोंहा दिनै फुजा नामाव खुलुमबाय नामा होनदां खुलुमबायब्रा आफाया सनमान खालामना होबाय आदसा आंसो बायदों बै नरेन खै लाखनि मानसि खोमालाय 22,000 ना मामोनलै बे समाव खमथार माथो मावदोंब्रा ओमफ्राय नैबेलाय माथो नुवाखै नों नैबे डनेट सोर होनाय नुवाखै नों आइ नुजोबदों 2 लाखनिखौ नैबे जाबाय बेबो 2 लाखनिमोन बेबो ESनि फैसामोन दा बेफोरखौ मिथिया दे जागोन दे दिनै माने माने लोखि फुजानि गोथार समफ्राव जुमाय लोंनायाव बारा सोंथ' आंना नोंनाव मालाबा बिराद मोजां मोजां खोथा सोंगोन आं नों एसे रेडि जानानै थाबाय जाबाय मिथिबाय आं मिथिगौ बै भबनखौ आंसो बानायदों माखन पेगखौसो आंजों बै माबाखौ खिन्थु थुलुनायखौ बानायदों आरो जागोन दे खुलुमखांबाय खुलुमखांबाय ना खुलुमाखै खुलुमथ'वाखै बोरायालाय बोरायाखै बोराया माथो खावले थ' लोगोफोरा आं माने सानदोंमोन माने जि रोखोम भिडिअमोन माने बेखौ मानसिया एसे जौ लोंनाय नालाय बारा गोसोआव गैला आरो मानसिया सानफ्रोमबो बिदिनो थाबाय थायो नालाय बारा गोसोआव लायाखिसै ओमफ्राय बारा बुंजोबनो रोङासै आरोना थ' बेखिनियानो आं माने सोंनानै बेखिनिखौनो सोंनानै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै आरोना मालाबा सोरखौबा जुदि फायदा जायोब्ला मोजां जुदि परिबेस जायोब्ला सोरनावबा एसे मोजां मानसिनाव सोंफिनसै आरोना थ' भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै थेंक इउ फर वाचिं